खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी कक्राझार जिल्ला वुमेन विंग्सआ आइजोफोरनि सांग्रांथि मेल हाबाफारि लादों। नांगौ जिनेनं सालाकाथि बियाब एबा थारं सेरफां VCDC नि सिङाव थानाय भावरागुरि गेलेग्रा गेवलां फोथाराव दिनै कक्राझार जिल्ला वुमेन विंग्सआ फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव माबोरै बे सालाकाथि बियाबनिफ्राय सासे मोजां बिजाथि मोननो हायो बेखौनो देरहासार खालामनो थाखाय एबा बेखौ नोजोर बोनानै दिनै आइजोफोरनि सांग्रांथि मेल हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो 30 नं सानजा कक्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारि आरो कक्राझार जिल्ला वुमेन विंग्सनि आफादगिरि दीपारानी ब्रह्मजों लोगोसे आर्सिना दास निजोरा इस्लारि बिथांमोनहा बाहागो लादों। बेजों लोगोसेनो बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गोबां मददगिरिफ्रा प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव जयेन जानायखौबो नुनो मोननाय जादों। बे आइजोफोरनि सांग्रांथि मेलाव बाहागो लानानै खौरांनि गेजेरजों MLA लरेन्स इस्लारि आरो मिरु वुमेन विंग्सनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म बिथांमोनहा मा फोरमायदों फैजों मिथिना लानि। दिनै जोङो तारं सेरफां VCDC नि सिङाव भावरागुरि गामियावहाय नैबे समायना फोथाराव जोङो आइजो सांग्रांथि मेल लादों। गोबां आइजोफोर बाहाय नुजाफैदों। जोङो थांखिनानै 300 आइजोफोरखौ जोङो बेहाय गुरैयै खावलायनानै बाहाय मिटिंआवहाय बाहागो लानो थाखाय लेंहरनाय जादोंमोन। बाहाय गोबां आइजोआनो बांसिनानो नुजाफैदों आरो गोसो खुसि मोननाया बेनो बाहाय माखासे जोंना जोंनि हौवाफोरबो नुजाफैदों माने गामिनि माने बुद्धिजिबि साननो हनो गोरों रायजोफ्राबो नुजाफैदों। बाहाय जोङो सांग्रांथि मेलखौ लाफैदों जाहाथे गोबांहाय दिनै BTR सरकार प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा आइजोफोरखौ माने जाहाथे जौगासारो खारन आइजोफ्रानो न'खर बेङो आइजोफ्रानो समाज बेङो आरो आइजोफ्रा गोजोननाय मोनबासो बिमाया गोजोननाय मोनो आरो बिमा गोजोननाय मोनबासो जोंनि समाजाबो गोजोननाय मोनो। बेखौ थांखिनानैनो जोङो बाहाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारावहाय गोबां माखासे फ्लेगशिप स्किम्स बेफोरखौ जाहाथे सांग्रांथि होनो हायो बेनि थाखायनो जोङो नैबे गामियाव नुजाफैदों। नैबे VCDC सिङाव थानाय जेसेबां आइजोफोर जाहाथे फ्लेगशिप स्किम्स गोबां जेनेबा माइनाव सोरां बिथांखि गियान सोरां बिथांखि अनसाय बिथांखि आरो दिनै आइ अनसाय बिथांखि आरो हेन्डलुम मिशन गड मिशन पिक मिशन आरो जोंनि बड'लेण्ड वुमेन एम्पावारमेन्ट मिशन बेफोरबायदि गोदान डिपार्टमेन्ट खुलिनाय जाबाय दा थेंफाख्रियाव मारैहाय जोंनि VCDC आवहाय आइजोआ जेला बे पस्टआ क्रिएट खालामनाय जाबाय बेहाय जुदि साख्रि मोननानै फैयोबा आइजोफोरनि साइस्थ' बिथिङाव माबायदि माने गावखौ नोजोर लानांगौ गथ' गथायखौ माबायदि फोरोंनांगौ आंगनबादि स्कुला जाहाथे मारै सोलिनांगौ आरो बाहाय जोंनि बिमाफ्रा समाजावहाय मा खामानि मावनांगौ बेखौ लानानैनो जों बाहाय सांग्रांथि मेल लानाय जादों आरो बाहाय CRP नि माने जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै मा खामानि मावनांगौ मा रल दङ जोंनि जाहाथे गावनि आथिङाव गसंनानै थानो हायो रांखान्थि बिथिङावबो जाहाथे जोङो गोख्रों जायो राजनिथि बिथिङावबो जाहाथे बाहागो लानानै गावनि माने अधिकार मोनथायखौ जाहाथे मोनफुंनो हायो बेफोरनि सांग्रांथि मेलखौ दिनै जोङो लादों आरो समाजाव जाहाथे जोङो ड्राग्स एडिक्शनखौ जोङो फ्रि खालामनो हायो बा समाजावहाय माखासे जे जेंना दङ आइजोफोरनि बेखौ जाहाथे जोङो बिमा जानानै मारैहाय बोस्रांनो हायो बेफोरनि थांखिखौ लानानै जोङो रायजो राजाजों दिनैहाय माने सावरायनो फैदों आरो गोबाङानो जोंखौ जोबोद माने मोजां मोनदों आरो जोङो रायजो राजाखौ दिनै साबायखर बावदों। गोबाङानो जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय माने आइजोफ्रा आरो जोंनि सेंग्राफोरनि थाखायबो गोबां दिनैहाय खामानि जिहेथु मावनाय जादों जोङो दिनै सेंग्राफोरनिफ्रायबो आरो जोंनि आइजोफोरनिफ्रायबो जयेन जानायखौ जोङो नुदों। सेंग्राफ्राबो दिनै बड'लेण्ड सुपार 50 बा जोंनि माने गोबां फुटबल बिथिङाव गेलेनाय बिथिङाव आरो जोंनि कालचार बिथिङाव हारिमु बिथिङाव गोबां खामानिया जानायनि थाखाय सेंग्राफ्राबो जोबोद गोजोननाय मोनदों। साख्रिजों लोगोसे जाहाथे कअपारेटिभ बानायो
बेफोरनिबो गोबां खामानि मावदों आरो दिनै जोङो बाहाय गोबां जोंनि आइजोफ्रा गोदाव सोराव जानानै बाहेरायाव साख्रि लानो थाङो बेफोराव गोबाङानो दुखु खस्थ' जारला जायो जाहाथे माइग्रेन्ट उमेननि थाखायबो प्रमद बर' सारा गोबां आसनि बिथांखि दादों बेखौबो जाहाथे जोङो जोंनि आइजोफ्रा सांग्रांथि मोननो हायो बिनि बाथ्राखौबो दिनै जोङो सावरायदों गोजोनथोंसै दिनै सालाकाटि समस्तिनि सिङाव थारं सेरफां VCDC सिङाव आइजोफोरनि सांग्रांथि मेल लादों दिनै बिटिआर सरकारनिफ्राय मा आइजोफोरनि थाखाय आथिखालाव बायदि रोखोमनि स्किमफोर लागासिनो दङ आइजोफोरनि जौगाखांनायनि थाखाय बेफोरखौ लानानै दिनै जोंनि क'क्राझार जिल्ला आइजो गांखं UPPLनिफ्राय बेबायदि सांग्रांथि मेल लादों जेराव UPPL हान्जानि आइजो गांखंनि आफादगिरि मुस्रिमा प्रतिभा ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो बे आंनि समस्तिनि सिङाव जानायलाय आंबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लादों गोबां आइजोफोर बेवहाय बाहागो लाफैदों बिथांमोना दिनै जायफ्रा बिटिआर सरकारनि स्किमफोरनि बागै मिथियामोन माला बे स्किमखौ होनाय जायो सोरफोरनो होनाय जायो आरो मा खालामगासिनो दङ दिनै पिग मिशननि गेजेरजों अमा फिसिग्रा मानसिफोरखौ ट्रेनिं होनाय जादों बोरमा फिसिग्रा मानसिफोरखौ ट्रेनिं होनाय जादों बेबायदि हेन्डलुम मिशन दङ जायफ्रा दानाय लुनायाव गोसो बिथांमोना ज' जानानै मोनसे हेन्डलुम इउनिट खुलिनो हायो आरो हेन्डलुम इउनिट खुलियोबा सरकारा बेखौ राङारि मदद होयो आरो बेबायदिजों मोनसे जायगायाव 200निबो बारा दाग्रा आइजोफोरखौ लानानै बे हेन्डलुम इउनिटफ्रा जायो दा बेबायदिनो गोबां रोखोमनि स्किमफोर दङ अनसाय बिथांखि आइजो अनसाय बिथांखि सेल्फ हेल्प ग्रुप बेबायदिनो आलारि सोरां बिथांखि बायदि रोखोम स्किमफोर दङ जायफ्रा थोंजोङै आइजोफोरजों लोब्बा थानाय स्किमफोर दङ बेफोरनि थाखायनो मोनसे सांग्रांथि मेल लानाय जादों जों मोजां मोनदों गोबां दिनै आइजोफ्रा बेयाव फैनानै दिनैनि बे मेलनि गेजेरजों बिथांमोना बिटिआर सरकारा जे बेबायदि हाबाफारि लागासिनो दं बिनि सोमोन्दै मिथिनायनि खाबु मोनगोन लोगोसे बेवहाय गोसो गोनां गोबां आइजोफ्रा डाइरेक्ट थोंजोङै बिथांमोना UPPLजों थानानै हाबा मावगोन होननानै बिथांमोना दाख्लैनिफ्रायनो जगाजग जाबाय थादोंमोन जे प्रमद बर' सरकारा इसेबां मोजां आइजोफोरनि थाखाय हाबाफारि लागासिनो दं जोंबो बिथांमोननि हाबाफारिखौ नुनानै UPPL हान्जाजों थानानै खामानि मावगोन होननानै बुंनाय लेखायै दिनै बाहाय माखासे आइजोफ्रा दिनै बे पार्टियाव जगदान खालामदों